दिनैनि बे हाबाफारिनि सायाव फंनैसो बुंगोन। दिनै बेयाव भैरबकुन्द समष्टि जितु बिटिआर समष्टि बेनि जितुनिखि इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेखौ लोब्बा लाखिनानै जोंनि इउपिपिएल हान्जानि बेवहाय मोनसे मेल जादों आरो बे गथै भैरबकुन्द समष्टिनि सिङाव थानाय गासैबो प्राइमारि कमिटिफ्रा जोंहा बेयाव जमा दंफैयो आरो बे मिटिङावहाय दिनै जों गोबां जोंनि गेजेरावहाय टाउन आरो गामि ओनसोलनिफ्राय मानसिफ्रा फैदों आरो बेयाव गोबां मानसिफ्रा जइन जानोबो ओंखारदों जों गासैखौबो जों दिनै बे मिटिंनि गेजेरजों जों नाजावदों आरो बिसेसकै जोङो बेवहाय दिनै जोङो दल संगठन हिसाबै बेखौनो जों स्पष्ट खालामदों जोंनि प्राइमारि कमिटिफ्राबो गासैबो आवगायबोदों आरो जे मोनसे रिपर्टफोरखौ जों मोनजोबदों जे गामि ओनसोलनिफ्रायबो मोनदों टाउन ओनसोलनिफ्रायबो मोनदों जे एबारनि इलेक्सनाव रायजोफ्रा सोलायनायखौ लुबैदों गतिके बे सोलायनाया निश्चित भाबै जानो थांगासिनो दङ आरो बेयाव गोबां प्राइमारि कमिटिफोरनि गोदान गोदान जायफ्रा बिपिएफआव दङमोन जायफ्रा कंग्रेसआव दङमोन गुबुन गुबुन पार्टियाव दङमोन बिसोर गासैबो आवगायबोदों आरो दा नोंथाङा बेखौ दा दसेनि उनावहाय नुनो मोनगोन आरो बेवहाय नोंथांमोना बाइटबो लानो हागोन बिथांमोननिफ्राय सोंब्लानो नोंथांमोना बुजिनो मोनगोन ओंखायनो दिनैहाय जोङो सानदों जे फैबाय थानाय बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनावहाय थारैनो देग्लाय रायजो राजाफ्रा गोदान मोनसे गभर्नमेन्टखौ लाबोगोन आरो बे गभर्नमेन्टआ इउपिपिएल हान्जानि अनगायै रावबो खालामनो हानाय नङा बे बिटि ओनसोलाव बेखौ दिनै आङो स्पष्ट नोंथांमोननो बुंनो हायो रायजो राजाफोरनिसिम माबायदि हेफाजाबखौ लुबैदों जों दिनै रायजो राजाफोरनिफ्राय मोनसे मेसेजखौ जों बेखौनो लुबैदों जे दिनै थांनाय जानुवारि 27 थारिखआव जे मोनसे सुक्ति जाबाय बिटिआर सुक्ति बे सुक्तिनि गेजेरजों दिनै बे ओनसोलावहाय जौगानायनि थाखाय गोबां रां रुफा आरो गोबां बेबायदिनो अनुस्थानफोरखौ जोंनो हरदों बेखौ जोंहा मावफुंनांगौ जाहैबाय बे सुक्तिया अकल मोनसे जाथिनि थाखायल' नङा बे ओनसोलाव थानाय बिभिन्न जाति जनगोष्ठीनि थाखाय बे सुक्तिखौ खालामनाय जादों आरो बे सुक्तिनि गेजेरजों जों गासैबो बर'फोरजों लोगोसे गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव जों जौगानायखौ लाबोनो नागिरदों आरो बेनिखायनो जों रायजो राजाफोरखौ खावलायदों जे 15 बोसोर बा 15 बोसोरनिख्रुइ बांसिन जि बिपिएफआ बे बिटिसि ओनसोलखौ सालायबाय बेखौ दिनै जिखिनि रायजोफ्रा डेभेलप जादों जायाखै बेफोर गासैखौबो नुजोब्बाय जे बिपिएफनि सिङाव जि मोनसे लुन्धन राज सोलिबाय गोबां थाखा फैसा फैदोंमोनब्लाबो बिथांमोना बेखौ मोजाङै इउटिलाइज खालामासै दिनै बिटिसिनि गेजेरजों नोंथांमोना नुनो मोन्दों भारत सरकारनि मोनसे केक रिपर्टनि गेजेरजों ओंखारदों बिटिसियावहाय गोबां क्रर थाखा बेवहाय कारापसन जानानै थांबाय आरो जिखिनि ओनसोलाव गामि ओनसोलावहाय जिबायदि स्किमफोरखौ होदोंमोन मोनफ्रोमबो स्किमफोरखौ नायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन गासैबो आधारुवा खामानिफोरखौ बिथांमोना मोजां मावाखै ओंखायनो जों दिनैहाय खावलायदों आरो रायजो राजाफ्राबो बिथांमोना दिनै गाव गावनो बुजिनानै आवगायबोदों जे थारैनो बे बिपिएफ सरकारजों थाबाय थाब्ला बे समाजा जौगानाय नंलिया ओंखायनो मोनसे गोदान मोनसे राजनिति पार्टिखौ पावाराव लाबोनानै जे बिटिआर सुक्तिखौ जाफुंहोनायनि गेजेरजों बे ओनसोलाव जौगाथायखौ लाबोनो थाखाय दिनै बिथांमोना ओंखारबोदों आरो लोगोसे जों बिथांमोन साफ्रोमबो रायजोखौ जों खावलायहरदों जे दिनै बयबो ओंखारबोनांगौ गुबुन गुबुन पार्टिफ्राव थानायफ्रा जेरै ओंखारबोदों बेबायदिनो बयबो ज' ओंखारबोनानै बे सुक्तिनि गेजेरजों जों बे ओनसोलावहाय जौगाथायखौ जों लाबोनांगौ आदसा बिजाथिखौ समाथ' इलेक्सननि समाथ' बारा गोबाव गैला दा बिजाथि फोसावनायनि खोथाखौ माबायदि सानो बिजाथि फोसावनायनि बेलायावहाय जोंनि इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेल पार्टियाहाय बर्तमान सिन्था सरसा खालामगासिनो दङ हयथ' बेखौ जों थाबैनो बिनि लिस्टखौ जोङो पाब्लिश खालामनाय जासिगोन आदसा मोजां बा देरहागोन बादि बिजाथि होनो हागोन आसा दङ नामा एबाराव जों सानदों रायजो राजाफ्रा जोंनि देरहानायखौनो लुबैदों बेनिखायनो जों जेसेबां सिटआवहाय जोङो प्राय 40टा सिटआवनो जों केन्डिडेट होजोबगोन आरो बे प्राय 40टा सिटआवनो जोंनि देरहानाया निश्चित भाबै देरहागोन आरो रायजोफ्रा बेखौ हेफाजाब आरो मदद होदों आरो जों थारैनो एबाराव गभर्नमेन्टआ निश्चित भाबै एबाराव इउपिपिएलनिनो गभर्नमेन्ट जागोन बेयाव खुनु बेलेग पार्टिया देग्लाय बिटिआरआव गभर्नमेन्ट बानायनो हानाय नङा बे स्पष्ट बिजेपिनि हेफाजाब नांगोन बायदि नामा सार बिजेपिनि हेफाजाब नांनाय नाङि बाथ्राखौ दासिमहालागै जों बुंथ'वाखै खिन्थु उइदाउट बिटिसिनि हेफाजाब गैयालासेनोब्लाबो दिनै सरकार दानायनि केपासिटिया इउपिपिएल हान्जानि गेजेरजों जागोन